दिनै OHS हाई सेकेन्डारि रिजाल्ट दिनै घोषणा खालामदों। बे घोषणा खालामनायाव जोंहा कलागुरु बिष्णु राभा गेजेर गोजौ फरायसालिनिफ्राय जोंहा सयगासुब्रि गामिनिफ्राय मानगोनां रंसारि अजय बसुमतारिनि फिसाला निहिरसा बसुमतारिया दिनै कलागुरु बिष्णु राभा जोंहा फरायसालिनिफ्राय जिहेतु बयनिख्रुइबो बांसिन पारसेन्ट लानानै मासि आवग्रिनो हादों। दा बेहाय दिनै गामि नाङैनो दिनै मोनसे गोग्गानाय बा गामिखौ दिनै जौगानायनि मोनसे लामायाव लाबोनायनि बिथिङाव आं बेखौनो साबायखर बावनो फैदों। दिनै आं बुंनो थाङो दिनै निहिरसा बसुमतारिया जोबोद दुखुथिया मोनसे आर्थिक अबस्था न'खरनि गथ'। दा जोंहा जिहेतु निहिरसा बसुमतारिया जि समाव एग्जाम लिरदोंमोन बै समाव जोंहा बिथांनि बिफाया सोरगोआरि जादों। बै समाव गावनि बिफाखौ गोमालांनायखौ नुनानैब्लाबो दिनै फरायसानि जि बिफा रुंसारि जानायखौ गोसोखांना खोब दुखु फोरमायदों। बिथांखौ धोर्य हमनानै सावरायनो खावलायबावो। मा बुंगोन जोबथा नोंथां? दा बेवहाय बेखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो निहिरसा बसुमतारिया एग्जामखौ लिरनायाव गोसो होनानै दिनै बेखिनि पारसेन्टखौ आवग्रिनो हानायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावो।